मियालाय थांनाय तांसालनि सालमारिओ महाराजा बीर बिक्रम मानिक थैमानि सालनतै पालालायखा 11 तेलियामुरा महारानी बिसिंग खबजाक साउथ गुगल नगर तिब्रामथानि पार्टी अफिस नखलानि बसकांग बान्दाव फाइमाजाक फाइका 29 कृष्णपुरनि ब्लक चेयरमैन बरमगोनां महेंद्र देबर्मा तै साउथ गुगल नगरनि बीसी चेयरमैन बरमगोनां हरिकुमार देबर्मा तै 29 कृष्णपुरनि TWF नि वाइस प्रेसिडेंट बरमगोनांजो पद्मामाला देबर्मा आगसं नायनाय बायदि नटिस लाइभ टिप्रा चिनि मांप्लिव Mian terus kang sing nunggu mana hapen Pak ulah kan hari kuwi. मानिक अमर रहे महाराजा बीर विक्रम मानिक अमर रहे महाराजा बीर विक्रम मानिक अमर रहे महाराजा बीर विक्रम मानिक अमर रहे हामबाय चिनी सोशल मीडिया नो जों चिनी 29 कृष्णपुर ब्लॉक कमिटी बाय खबजाक चिनो जगा जत आदं सं YTF TWF प्रमथा इवेंट जे चिन मथान बादेनो गोबां बरक जतनो निनि ऑफिशियल थुन जेकुन डिपार्टमेंट थुन जेकुन पार्टी थुन जतनो चिन बीर विक्रम श्री श्री बीर विक्रम किशोर मानिक आसाइमा सालनो बा थैमा सालनो सब समय त्रिपुरा राज्यव पालाई दं एंके जों बाहायनो तिनि साउथ गोकुल नगर बिसिव चिनि ब्लॉक कमिटी नेंगैनाय अजागो पालाइजाखा बिनि आसाइमानि सालांखा थैमा आसाइमानि सालांखा 19 आगस्ट 1908 थैमानि सालांखा 17 मे 1947 टोटल बिनि बयस ब 38 बছর बान्ति लांखा एबेन ब थैमानि प्राय ताबुक 79 बছর हायंगै तंखा नगा काम हायकेनो सारा त्रिपुरा राज्य गनांगै बिना आसाइमा सालनो चिनि जे त्रिपुरा हास्तेनि लाइफ बुमाबो अनेक किसु बखाय कलांखा फोरों कलांखा आमनि बागै बिनि तिनि जों जत्तनो सारा त्रिपुरा राज्य गनांगैनो चिनि श्री श्री बीर विक्रम किशोर मानिक आसाइमा सालो पालाख्या अ पालाख्यानि फाइमानजा फाइका चिनि साउथ गोकुल नगर बिसिनि चेयरमैन बरमगोनां हरिकुमार देबर्मा फाइमानजा फाइका चिनि एक्स BSF बरमगोनां चिनि दासुनिल देबर्मा अमा हाइका चिनि ब्लॉक कमिटी नि चिनि दीपंकर चिनि अरबिन मलिन जत TWF YTF प्रमथनो जों तिनो अजागा बेलाय खाखा नांगैनो बनो बेन थैमान साला जों पालाख्या जों अबनो कयना मुसुं तै सानान मुसुं त्रिपुरा हास्तेन चिन त्रिपुरा सारानो चिनि लाइफबोमा सैजागै तंमनि ताबो कथां तंगो चिनि बीर विक्रम किशोर मानिक जे रिकलां थांमनि आबोनि बागै अबकुनो चेंग्राया आबोनि बै जत त्रिपुरा सा राजाना मानिना नांगो राजानि जे निर्देश रि तमताव त्रिपुरा म थांगैनाय जतनो जों थानसाकाय तंगनो आसे कक सावैना आन तिनिन कक सावने अरन नारखा जतनो हामबाय तै चाबान चिबाय।